ओइ दावहारुफोर जानजिया खाफ्रादो बे मुलुगा मोनसे दावहाथिलि जेराव थांना थानाय गासै सोरजियानो दावहा नांनांगौ। उन्दुबाय थानाय गोसोखौ फोजाखां मोजांनि खारनायानो जिउनि आबिर गेलेनाय। गोदोआ गोमोरलांबाबो मुसुखाया थालाङो। फै दिनै मटिभेशननि खोथा सावरायनि। सेक्रिफाइस अफ कम्फर्ट जन। दाउमा दाउसा एम्फौ एनला जिब जुनारफोराबो हारसिं नागिराबा आदार मोनजाया। मोसाया मैखो होसोआब्ला मैया हारसिं हमजाया। सान्दुं अखा गोजांनाय गोलोमनायब्लाबो नोंनि मावनांगोखो दोनथ'नो नाङा। बे बाथ्राखो फरायसाफोराबो गोसोआव ला। समनि खामानिखौ समावनो फोजोब। सासे थार दावहारुआ दावहाथिलिखौ गारना खारा। सना जानोबा अराव खामग्लिनो नांगो। राजा दशरथ फिसा रामा 14 बोसोर बनबासाव थानानैसो भगबान जानो हादो। राजथावनि जेराव जेनिबो आंखाल गैया बेफोरखो गारना थाङामोनब्ला दिनै रामखौबो रावबो सिनाय मोननाय नङामोन। नोंबो गावनि थाखाय सम होनांगोन। द'मांखो न' आरो गामिनि आन्दो जाना मोजां मानसि जानो नाजा। गोरलैखो गारना गोराखो सायख'। बाथ्रा बुंनाया रुफाबा सिरि सिरि थानाया सना। बी एन इमपारफेक्टली पारफेक्ट। रावबो मानसिया पारफेक्ट नङा। गसाया मावबा मोनसे नोङा मावबा इसे खमै हरो। गेदेर गेदेर मानसिनि जिउआवबो जोबोद आंखाल थायो। नाथाय बिसोरो मेंनाय गैयै खस्थ' आरो बुद्धिजों बै मासिखौ मोननो हादों। आं गोरिब, गोसोम, गाहाय, महर गैया, लेखा रोङा होननानै लाजिनो नाङा। नोंहा गोबां खाबु दं। जायनो बारा बै मासिनि थाखाय गावखौनो बावसोमदो बेनो बैखौ मोननो हादों। एरैनो बिलाइ गांसेयाबो मावा। नों दा जेरै दं जेरावनो दं मोजां खामानि मावनो जागाय। उनाव समनि आंखालसो जागोन। नों सासे इमपारफेक्टली पारफेक्ट जानो नांगोन। नङाबा समाजाव बयनिबो उन आरो बयजोंबो नासयजानांगोन। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेसनखौ अल खालामनो गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों।